हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ आपडेट लानानै फैलायबाय। नोंथांमोना नैबे भिडिअखौ थाम्बनेल आरो टाइटेलाव नुनानैनो मिथिखादों जानो हागौ आरो बे भिडिअखौ सोरबाफोर नायखाबायबो जानो हागौ। नोंथांमोना दासिमहालागै नायाखैब्ला बे भिडिअनि जोबनायाव नायनानै लानो हागोन। आं बिथांमोननि इउटिउब चेनेलखौ लास्टआव स्क्रिनाव बुंनानै होगोन, बेनिखायनो बे भिडिअखौ स्किप खालामालाखिनो जोबजासिम नायनो नांगोन। नोंथांमोना नैबे आंनि चेनेलाव गोदानै हाबसन फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो आरो भिडिअखौबो लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो। बिदिब्ला फैदो दिनैनि बे गोदान भिडिअनि सायाव। बे गोदान भिडिअनि टाइटेलानो जादों सेलेन्च। बेयो मोनसे बड' कमेडि शर्ट फिल्म। लोगोफोर, दासिमबो नायाखैब्ला बिथांमोननि इउटिउब चेनेलाव थांनो नांगोन। बे भिडिअनि स्टार्टिंफोरानो जादों अनिलखार नार्जारि, रैसु बर', प्रिया बसुमतारी, मिजिं बसुमतारी, भबा बसुमतारी। बिथांमोननि नैबे गोदान बड' शर्ट फिल्मआ जोबोरैनो मोजां जादों। आरो नैबे भिडिअनि डाइरेक्टरानो जादों अनिलखार नार्जारि। बिथांमोना नैबे भिडिअखौ फुलि आपल'ड खालामनानै होलांबाय। आरो बे भिडिअनि स्ट'रि स्क्रिप्टआनो जादों जयन्त बसुमतारी आरो नैबे भिडिअनि प्रडिउसारानो जादों प्रिया बसुमतारी। लोगोफोर, दासिमहालागै नायाखैब्ला बिथांमोननि नैबे प्रिया एन्टारटेनमेन्ट नैबे स्क्रिनाव इउटिउब चेनेलाव थांनानै बिथांमोननि नैबे गोदान बड' शर्ट फिल्मखौ नायनानै लाहैदो आरो दासिमहालागै बिथांमोननि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। बिथांमोना बेफोरबायदि गोदान गोदान लानानै फैबाय थायो। बिथांमोननि गोदान गोदान भिडिअखौ थाब थाब नुनो थाखाय नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौल' क्लिक खालामनानै लाखिदो। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। नोंथांमोना आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो। आंबो बेफोरबायदि गोदान गोदान भिडिअफोरनि आपडेट लानानै फैबाय थायो। आंनि गोदान गोदान भिडिअनि फार्स्ट आपडेट बयनिख्रुइबो सिगांसिन नायनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौल' क्लिक खालामनानै लाखिब्लानो जाबाय। जेब्ला गोदान भिडिअनि आपल'ड होगोन अब्ला नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगांसिन नुगोन। नेक्स्ट भिडिअखौ थाबैनो लाबोगोन।